कुछ ही देर में मैं और भी नया एक वीडियो लेके आऊंगी आप लोगों के सामने। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल और गिबियावनो खुलुमबाय बयखौबो। आज का ये वीडियो से मैं आप लोगों को स्पेशली थैंक्स कहना चाहती हूँ क्योंकि आप लोगों ने मुझे बहुत सारा प्यार दिया है और आप लोगों का प्यार देख के मुझे बहुत ही अच्छा लग रहा है और भी वीडियोस को बनाने के लिए मुझे मोटिवेशन मिल रहा है। आप लोगों का प्यार और सपोर्ट से आज मेरा 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हैं। दिनैहाय आंनि बे यूट्यूब चैनलनिफ्राय नोंथांमोनखौ आङो गोबां धन्यबाद होननानै बुङो, मानोना नोंथांमोननि अननाय आरो सपोर्ट खालामनायावहाय आंनि बे चैनला दिनैहाय 1000 सब्सक्राइबर कंप्लीट खालामबाय आरो आसा खालामबावदों नोंथांमोना बेबादिनो आंनि चैनलखौहाय उनावबो सपोर्ट खालामलांबाय थागोन होननानै। थांनाय मोनायावहाय आङो नोंथांमोननिसिम आं भिडिअखौ लाबोनो हायाखिसै, मानो होननानै बुङोब्ला आंनि डिउटि दङमोन। आं डिउटिनिफ्राय फैनानै आङो भिडिअखौ बानायनो हायाखिसै। किछि उनावनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैगोन। बे भिडिअआ जागोन जाहैबाय मेडिकल हेल्थ नॉलेजनि बिषयै। कुछ ही देर में मैं और भी नया एक वीडियो लेके आऊंगी आप लोगों के सामने। वो वीडियो होगा स्पेशली मेडिकल हेल्थ नॉलेज के बारे में। मेरी इस वीडियो को आप लोग देखते रहेंगे और आशा रखती हूँ आप लोगों से और भी ढेर सारा प्यार मिलेगी। थैंक यू गाइस, थैंक यू फॉर वॉचिंग, सी यू इन नेक्स्ट वीडियो।